suna tadi su jotono na ani adong suna lab adong suna tadi doi photo tongmano kaunte naibani bangai ko jabo daji thango teibone logasang teibone porosang thangai chene sati sogoni bangai jotono panke apa corona ke belani sanai MCC besar suara bajang misal mana kau pun orang pasal saharan cermin besar berkata dalam bisa suara bajang kau tapi orang pasal sini sosial worker bila bersama teman-teman riwayat kau jauh কিছু সাথে 1 মিনিট নিরাপত্তা পালন করাইয়া বনলগজন থানায় যতন সাইজং একা একা খালাই খুঁবভাবে অঙ্কবক যাব চিন্তাবক তিরক দিনে दोनों साइड मैच ने प्लेयर को लीग फाइसो फजाक तेजिने लेस बे फाइसो फजाक गुनां सोल देवर मना अंको जावो रामोनी जमातिया देशिने क्लब ने मुई नाहार क्लब ने सेक्रेटारी ब्रंगना जोगल किशोर जमातिया देवरो तंगो सिने सोशल वर्कर ब्रंगना सुगेंदु कलय ते जतो तिनी 35 मेंबर्स सिनी नाहार क्लब नि जतो आदम सोना आनी खाने हामजांगमा देशिबा याफोर तिनी खातुं खाजाके थांनायनि सिमेसो 16टा दल जेराव 10 प्लेग्राउंडआव पार्टिसिपेट खायबिमानि तिनिबो जों नखा फाइनालाव थांनायखा खेजर गामिबाय त्रिपुरी फुटबल टीम अ जागाव जों नायलिनाय साबोनि बोमों रांसानि गक थायबाय तिनि सुइजागनाय रांसानि अखरबाय सुइजागनाय सिनि नायमो आबोनो एकतानि सिनि उद्देश्य सिनि नाहर क्लब नि बिसिंतैसो वान समंख्याव माहाय सारा तिरब्रावनो ते जत्तो चिनि जे बरंगना आचुजाक तंनाय रनो हायनो हाय आनि खाकुप्रो हामजाकमा ते जिबाय ते हाकसाल सापनि फाइन चिनि अ थुं नखलाबो फायै बातायलायमुं एबा थुं बातायलायमुंनो नायने फायने जत्तो आनि रांसांनि ताकते बुक समनो आनि खाकुप्रो हामजाकमा ते खुलुमुं हायनो हाय तेबो चिनि दलनै थंनाय फायनाय बरंगनो बेले बेलेखना आनि खाकाहाम तिनि नरम थंमानि बिसिंतै चिनि आमसानि जत्तो लुकुरनो खातुम खाजकलाय तं थंनि कलांनि थुं तांनि हाके जों थंमानि दलनै थंनाय फियाबा गोप्लायनायके दलसानो नाय फियाबा जों दलैनो जों एप्रिशिएट खालामनांगौ दलैनो जों बरमनो नांगौ तांनि हाके दलसाबाय जों कोनिदन खेला थंनि मानिया दलनै नांगौ दलसा हारिके हांगायसे ते दलसा जितनाय आबन बगै ओ हारिनायबो साकसान कोनदिन लजार हेता वान सुबदि तब नरक करन ते नरक करन कुनि सते के करन बागै बरक पाखेने जों एक्सेप्ट खालामना नाय तके सको हाके नरनो बेलेगन खादुं जानाय को तिनि अ खेला थंकरनो नुगै बेलेगन खाकसांगो जों तिप्रामथा तिके एदिसे हाबांग फायमानियागुलो गोरों थायो जों फुटबल टुर्नामेन्ट चेंखा तामनि चेंखा हांके अबनि नाहार मुं हाके चिनि कामी हामसायाव चिनि सिक्ला चालाय रंनो हामसाय फेमन जरव सासाय फेमन जरव गोबां बुनि दफानि सिलिक्लाय चिनि दफानि सिक्ला रं लाम करवै तिनि ड्राग्स बाय कबलै दंगो दि बर तिनि कासान बगै चिनि नाहारमों चिनि बुबागरा वानसुका तिनि ड्राग्स बाय चालाय तंगदि थंनाव खलावो कासोय फायदि अमागि जों गायसा हरां रिवै चिनि सिक्ला चालायना जों तिरक सतनखा आबनि आगुलो जों गाहाम जों फिडबेक उमागा गोबां मा थायो जों ड्राग्स बे गरम चालाय तुमाबो तिरक जों रेसपन्स मानखा आबन बगै बेलेगन खाकसांगो दै चिनि बुबागरा बेलेगन हामै मारि अबाहाय इनिशिएटिभ नामान बगै आबन बगै टिटिएडि से हाबांनिबो तिप्रा फुटबल लीग फाइनल लिंनाय 30 तारिख अ मासनि नरक केबो फायता दंदि आजको चीफ गेस्ट मान जो फैने बाइचुं कुटिया ते चिनि इंडियानि फुटबल टीमनि कैप्टेन सुनील छेत्री सं फाइनाय 30 तारिख फाइनल लिंनाय आजको नरक जत्तन वेलकम टिटिएडि सिओ खेला नाय फाइनाल बगै
gai chini nor on team bo tongo thungnani bagai nor kang gai practice khlai di jahate nor keplai ge final thungmana tei phiaba sanane musung ma komase जों बुनि हानि बरनो जों सुल सेत्रि बाइचुं गुदि हेने सिरु फेबा जिनि कामे आमसायबा गोबां बाइचुं गुदिया दङो गोरोंखौ दङो फेबा बर तिनि फाइनान्शियली टेक्निकली बर सपोर्ट मेने बगै बर तिनि कामे आमसाय क्लाय दङो आबन बगै तिनि बबाग्रा इनिशिएटिभ नाका बसकांगो जों टिटिएडिस हाबंबाय स्पोर्ट्स एकाडेमी खोलक जागनाय अबनो नॉर्थ ईस्ट पुइ दांनाय बबाग्रा नायकल फांबाय टिटिएडिस जो चिनि स्पोर्ट्स लाबोनो बगै स्पोर्ट्स एकाडेमी खोलना थाङै दङो बसकांगो आबो अरन बिसिंबो गोबां गोरों आ जागाव सगैनाय आबन बगै नर काम गोरोंगै सोलोंलायदि प्रेक्टिस खायदि कन्टिन्यू खायदि तिनि मायागै खोना मायागै सनि मानाय तो सालसा मानाय जों बखा सयावै जों प्रेक्टिस खालामा थांनाय आबन बगै चिनि जत प्लेयर्स दङ आं बेले बेले कन खा काम तै तांके नरक चिनि सिखला चालेराव जेब्र सा काम खा काम तंनाय आबुरन चिनि समाजबो देबो कराखै बसाय माननाय आबन बगै चिनि सिखला चालेराव नायकोलन बगै चिनि जत कामे आमसाय रंनि चिनि जत लुकुरको बेले कन रेस्पोंसिबिलिटी दङ ताइ गै तिनि चिनि सिखला चालेराव हामसे फायमान जराव ड्रग्स बाय कुबुलि चिनि सिखला चालेराव ड्रग्स बाय कुबुलि तिनि ड्रग्स एडिक्ट लायका बनो लाम करे का फेब अल लाम करल मानो जों सतेसा फिरगै तुबनान बगै बनो सा काम खा काम तनन बगै जों जत रेस्पोंसिबिलिटी दङ आबन बगै चिनि नरक चिनि सिखला चालेराव काम गरि दङ हांके नुखुंबो हामसानाय चिनि दफाबो हामसानाय जों जत थानजगै जों सालसा अहानि कप्लाय कुसुंगै बुरि दफानि बसगंगो जों सिरि जागै माननाय आबन बगै चिनि जत चिनि फुटबल थंकरनो हायनो हाय आनि खा गाहाम ते बिसिको कल सालिया जर